दुलाराय बर' रायजो राजाखौ आरोबाव फिन खनसे आं बरायनानै लाफिननाय जाबाय। थ' दिनैहाय इउटिअनि आफादगिरि बिथां मार्कुस बसुमतारिया मोजां बाथ्राखौनो होनदों, जिहेतु आबसुखौबो दाय होआखै आरो बनसुखौबो दिनैहाय बिथाङा मोनसे दाय होनो थाङाखै। दिनै बिथाङा बुंनो सानदों इन्डिया गभर्नमेन्टनि, नंगौ थारैनो दिनैहाय जोंखौ आबसुफ्राबो दिनैहाय आबसुफोरनिबो माखासे दाय गैया, दिनैहाय बनसुनिबो आं दाय गैयाखौ होननानै बुंगोन। दिनैहाय मानो होननानै बुङोब्ला बे सानसे साननैनि सिगां 8 थारिखनिफ्रायनो जोंनि 9 थारिखसिमहालागै लागातार माने जिखिनि सिचुवेसन, जिखिनि बोथोर जेरैबायदि जाबोदोंमोन, माने ओरैबायदि दुंहाव थासारि, सोरबाया दिनै फेसबुकआवहाय सोरखौबा गावगोन होननानै थ्रेटेनिं होनायावहाय एरेस्ट जादों, दिनै सोरबाया सोरखौबा सोंखारिलायदों। नाथाय जों बेखौ साननांगोन जे जोंनि बर'फोरखौ माबायदि माहारियारि आफाद जेसेबां दङ बेफोरबायदि आफादाखौ माबायदिहाय माबे अलखदाव खोख्लैनानै माबेथिंजाय लांनो नागिरदों बेखौसो जोङो एसे साननो गोनां। थ' बिथां इउटिअ आफादगिरि मार्कुस बसुमतारिया जाखिनि बाथ्रा बुंलांदों बेखिनि खोथायाथ' थारानो। ओंखायनो जों बिजिरनांगोन, नायनांगोन गासैबो बिथिङाव। आं बेखौ बारे बार बुंलायबाय थादों। ओंखायनो जों बर'फोरनि गेजेराव आरोबाव फिन खनसेबाव दाङाबाजि, दावराव दावसिया दाफैथों। खुगाजों थाब्लाबो आथिं आखाइ बेफोरबायदिया दाजाथों। बुलाय सुलाय बा बे बेनि न'आव थांनो हाया, बे बेनि न'आव थांनो हाया, बेफोरबायदिया जों बर'नि गेजेराव दाजाथों। गोदो जों सिगाङाव थाबोनाय समावहाय जेरैबायदि दङ थिग जों दा बेफोरबायदिनो फैफिननांगोन आरो थानांगोनबो, थालांबाय थानांगोनबो। जों खौसेथियै, जों जाथि हिसाबै, हारि हिसाबै, बर' हिसाबै जों ज' थांनानै थानो हानायासो देरसिन खामानि। नोंनि खोथाखौ आं एसेब्लाबो हजम खालामनो हानांगोन। सोरनिखौबा सोरबा सासे दैदेनगिरियाबो एसेब्लाबो हजम खालामनो हानांगोन होननानै आं सानो। नाथाय बावहाय माबा मोनसे जुदि गोरोन्थि बुंदोंब्ला आं बर' रायजो राजानाव आं क्षमा बियो। आरो माथो होनबावनो, दिनै बिथां मार्कुस बसुमतारिनि बिथांनि जाखिनि बुंनाय बेखौ दान्दिसे खोनासंलांदो। दानि बर'फोरनि थासारिनि सायाव इउटिउबनिफ्राय नोंथाङा मा बुंदों? गिबियाव हामबायसै। इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसामनि जानानै साफ्रोमनोबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोयो। दानि बे जेनाखि बर'नि थासारि बिनि सायावहाय जों माखासे रिकुवेस्ट बा खावलायनायल' गोसो। बे जाहैबाय जाजेननाया जाहैबाय दाख्लि बे 8 थारिख खालि दिल्लीयावहाय जिनाखि बर'लेण्डखौ गोदानैहाय डिमान्ड खालामनानै बनसु आरो माखासे आफादनि दैदेननायाव धरना जादोंमोन। आरो बेवहाय बे धरना खालामनाय कार्यसुचिखौहाय दिल्ली पुलिस, CRPF बिसोर बेखौ साक्सेस जाहोआखै। जेनेबा बिसोरखौ एरेस्ट खालामलायदों, जायानाखि कमप्लिटलि डेम'क्रेसियावहाय बे मोनसे माबानि डेम'क्रेसिनि एगेन्स्ट। मानोना बयहाबो मोनथाय दङ, बयहाबो खोथा बुंनायनि राइट्स दङ। भारतनि कनस्टिटिउसना बयनोबो बे राइट्सखौहाय होदों। बे हिसाबै बर'लेण्ड नांगौ हिसाबै बिथांमोना धरना हैदोंमोन। नाथाय बेवहाय पुलिसा बे प्रग्रामावहाय बादा होनानै एरेस्ट खालामलायदों। आरो दा बिनि उनावनो हयथ' ओरैहाय बनसु, ओरैहाय जोंनि जातीय संगठन ABSU बिसोरनि गेजेरावहाय जों नुनो मोन्दों जे खोथाजों दान्थेलायनाय, माबा माबि बुंलायनाय जादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुर्भाग्यजनक। जों सानो बेवहाय जोंनि जातीय संगठन ABSU बिथांनि जेबो दाय गैया आरो बनसुनिबो जेबो दाय गैया आं सानो। आरो जोंनि इउटिउबआ सानो बियो गेजेरावहाय बियो गभर्नमेन्टनि मोनसे पलिसि जे गावजों गाव नांलायनायनि। बेनिखायनो जोंनिफ्राय इउटिउबनिफ्राय जोङो गुरै खावलायो, नोंथांमोना अननानै एसे धैर्य लादो आरो नंगौ बाथ्राया मा बेखौ नायनानैहाय बा बेखौहाय सालिजारि खालामलायनानैहाय जों जेरैहाय खौसे दंमोन बेबायदि खौसे थानांगौ, बेखौनो जों आसा खालामो। नोंथांमोना खोनाबाय कमेन्टफ्राव नोंथांमोना मा हरो। सोरबायाथ' आरो आंखौ गुबुननि माबा मोनसे जाग्रा बा गुबुन बायदि रोखोमनि होनना बुङो। नाथाय बेफोरबायदि कमेन्टआ आंखौ जेबो माबा खालामनो हाया। आंखौ
ओरैबायदि इनसाल्टबो खालामहरो आं मोजां मोनो बिथांमोननि इनसाल्ट खालामनाया आंनि थाखाय बोरसो आरो मोजांसो सोरबाया जुदि नायनो मोजां मोनाब्ला आं बेखौ बार बार खावलायो नोंथांमोनखौ दानाय स्किप खालामखा अफ्रि दैमारि होनबानो चेनेल जुदि नुजाहैबाय अब्लानो नोंथांमोना डिसलाइक मारिनानै हर हाजासे डिसलाइकखौ खालामनानै हो आं बेखौ मोजां मोनगोन आरो आनसाबस्क्राइबबो खालामनानै हो दे जाया नायनो मोजां मोना बिथांमोना आनसाबस्क्राइब खालामनानै दोन आं मानोथो आंनि खोथाखौ लानानै मानोथो आंनि खोथाखौ खोनासंनानै नोंथांमोना मानोथो खर' दुंनो नङा होमबा बेफोरबायदि आरोखि जायखिजाया कमेन्टनि खोथाखौ आं फंनैसो बिदि बुंहरनाय जाबाय ओरैनोथ' गाज्रि फैया कयेकजन हाजार जननि गेजेरावथ' 10 जना फैगोन जेबो गिदिर बाथ्रा नङा बियो फैनांगौ हरनांगौ बै कमेन्ट लेथ्रा लिरना हरनायनि खिन्थु आंनाव मोननैसो कमेन्ट फैबाय थायो दे उमुखखौ गावनांगौनो उमुखखौ इदि आं नाम मख'ला जायफ्रा आंनि कमेन्टखौ चेक खालामो नायो अब्लाना मोनथिगोन आं बिथांमोननिखौ जेबो माबा खालामा दे गुबुन माबा खालामनानै दोनो जाहाथे बेफोरबायदि खालामलाया बा माखासेयाथ' मोजांखौनो लिरनानै हरो सोरखौबा इदि खालामगोन सोरखौबा इदि खालामनांगौ दोननाङा बा माबा माबि बेफोर मेसेज बेफोरखौ दा खालाम नांगौला एसे इनडाइरेक्टलि बाथ्राफोरखौ लिर इनडाइरेक्टलि बा माखासे कमेन्टखौ लिर बेफोरबायदि आरोखि खिन्थु नोंसोरो जुदि आंखौ बेफोरबायदि कमेन्ट सोरखौबा थ्रेटेनिं होनाय बा कमेन्ट लिरनानै हरोबा आंनि गिदिर बाथ्रा नङा बियो आंथ' आरो होनखागोनानो खिन्थु उल्था फासायहैजोबगोन आरोखि आरो बे जायफ्रा आंनि सायावहाय माखासे कमेन्ट लिरोना गाज्रि बिथांनि सायावबो आं नायबिजिरगोन आरो बरनगोनबो बेखौ जेब्ला बरननानै डिटेल्स मोनजोबो अब्लाना बेखौ आङो डाइरेक्टनो बिनि न'आव थांगोन सोंहैगोन आरो बिनि बिमा बिफा गासिबो आंनि बैसो देरसिनानो जा उन्दैयानो जा आं बिनि बिमा बिफा न'खरावसो हाबहैखागोन आं सिदा सिदिखा खारन बिथांमोना बैफोरबायदि जानला मानला कमेन्ट होनायानोथ' जियालाव थांनो गोनां जायो जायनि जाहोनाव दाखालि जोंनि बिटिसिनि चिफ बिथांखौ गावगोन थ्रेटेनिं होदों जाय बर' सुबुं बेफोरबायदि जाहैनोबो हागौ आंथ' जानाय नङा आंनि फना टेपिं जायो मोननै नाम्बार दं आंनिया बे मोननै नाम्बारबो टेपिं आं दाखालिबो जमा हैनो गोनां जादों नाम्बार मोननैखौबो आंनि जेसेबां नाम्बार दं बेखौ जमा हैनो गोनां जादों एसपि अफिसाव बास बेनो आरोखि आंनो निजे थांनानै हैदों आंनि नाम्बारखौ कलखौ आं सोरजों रायलाया बेखौ ट्रेक खालामनानै दोन आरो आंनाव सोर कल हरो बेखौ ट्रेक खालामनानै दोन बेखिनि बाथ्राखौ बुंनानै दोनदों थ' बावहाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला बर' रायजो राजानाव आं क्षमा बियो थ' दिनैहाय आं गोलाव खोथा होनबाय मार्कुस बसुमतारी ना बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों रावनिबो पक्षे जाना बुङाखै बियो बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों बर' रायजोनि राजानि जानानै आनखि बिथाङा खावलायबावदों बिथांमोना मोनसे AIPP दाखालि 8 थारिखआव माबायावहाय डिमापुरावहाय मोनसे प्रग्राम जानानै थांबाय AIPPनि मोनसे प्रग्राम जाना थांदों बावहाय जोंखौबो लिंदोंमोन आंखौबो लिंदोंमोन लिंनाया आं बावहाय माखासे उसुबिदा बा माखासे प्रब्लेमनि थाखाय आं बिथांनो थांनो सम होआखै फैगौ बारफ्राव बिथांनोबो आं समखौ होगोन 17 तारिख ना 18 तारिख बिथांमोना आरोबाव फिन बङाइगाव डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे AIPPनि थाइलेण्डनिफ्राय फैगोन बिथांनि मुङा थाइलेण्डनिफ्राय फैगोन बियो बावहाय मोनसे प्रग्राम दङ डाइरेक्ट बिनिफ्राय फुङावनो सिसुबारि थांनो हागौ बिथांमोना भिजिट खालामहैगोन बे जायफ्रा बर' रिलिफ जानानै दङ बा सान्दुं गोसायाव खस्थ' खालामना दुखु दाहा खस्थ' खालामनानै दङ जाय सिसुबारियाव दैबानाजों खुरखानाय बिथांमोननि न'खरखौ हालादखौ खबर लाहैगोन होननानै आं खोनानो मोनदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो बेखिनियाव दोनथ'नो सानबाय जुदि आंनि बेखिनि बाथ्रा बुंनायाव आंखौ बर' रायजो राजाया क्षमा होगोन होननानै आं आसा खालामदों जय बर' हारिनि